Hello bayasong, hain halam sobono runo ani YouTube channel bayasong tini ang hain hain run bagai tai kaisa belai nangmani topic tu bui phaijauka tinin topic belai khan nangmani tamni hinba tinin topic kha chini rang puisa ajilai ma bai kadalja bayasong जों chini nu khungno teidulan bagai tangai tamhanai chawi thangnan bagai kathang tongnan bagai nok nu khungni joto nangmani bagai जों je mansa janja pari tei samung tangai rang ajilai tonglai haida जों jotono rang ajilai mungsa khlai rang ajilai tonglai फियाबा जों आसोक बिसिरमि आजिलाय फायखा आसोक बिसिरमि सामतानि फायखा तिनिबो चिनिनु खुङो बियाल काया तिनिबो जों किसा कान मुंसुमुं काहाम पायना हंके रांकरै तिनिबो जों किसासो काहाम चावानो हंके रांकरै तिनिबो मुंसासो जागा बेरायलायानो हंके रांकरै ओ बियालनि जों कागैसे मानफ्लायलिया फियाबा खाकसा बखाकते किसा बरगबो दंगो बरगनि हंके बियाल जों फ्लाया सालबुरुमनो पदरे पत्तामु खलाय रां सोबायलायो हायफानो रांसे पायफ्लाया तांगै abon जों tinin video बुजिलायनाय ओ बिग्रा रक बाय गोनां रकनि रां आजिलाय मुंगो तामो फेरलाय बो जागा फेरलाय दं बो जागा फेरलायमोन बागै गोनां हंके तेबो तरक तरक गोनांनि थां बो जागा फेरलायमोन बागै बिग्रा हंके तरक तरक तेबो बिग्राङै थां तामके video no बसकांगो फलो नानसे सेकां आगिनि हायके नां मा कयजाओ ओ चैनल नो सब्सक्राइब खालायना ग्रादि ताई हामजा कांके काहामजा कांके लाइक बो खालायरदि प्लस तुमुनो नों बिग्रानि यगनानि मुसुं हंकांके तुमुनो नोंबो ओ बियालनि यागनि यगनानि मुसुं हंकांके भिडियो नो सकां पॉज खालायग्रादि ताई कमेंट बॉक्स थांगिनाय कमेंट येस टाइप खालायदि हंकै सोंमुंतामो बिग्रा रक बाय गोनां रकनि रां आजिलाय मुङो बजागा फेरलाय मुं गोबां मान दं बायासं आबुन बिथिङाव कतर कायसे फेरलाय मुंखा बिग्रा रक हंके रांनि बागै सामुंतां गोनां रक हंके रांनो सामुंतांगौ बिग्रा रक हंके रांनि बागै सामुंतांगौ नों आं जों जतनो रां माना बागै सामुंमा तांगौ सामुंतांयखा मा जाया आबुन बागै जों सालबुरुम तिनि याखा खाना जानजे जे पारिते जानजे सिमातै बजागा सुजुगमान बजागा सेपमान आबनो नायतुगै जों सामुंतांलायो फेबा गोनां रखमके बो साक बायथां तो तांगुन तांगु आबन लगी बिनि जे खातिजाग रां दंमानि किसा किसा खातिमानि वां खाति देहनि आगिनि भिडियो रगो सायदिबा आबो हाके बरंनि आगिन सिमिन खातिजाग दंगिमानो एबा तरक तरक खातिमां किसासा रां गोबांखा आबनो बरो सामुं तांरु ताबो बजागा फेरलायनायदि नों आं जों हंके रांनि बागै लेबार खातिउ बरक हंके रांनो लेबार खातिरु जे मानैनि बागै नों सालब्रुम कस्त खालाय सापुं कलम तिखिगलाय सामुंतांगो आ मानैनो बखे लेबार खातिरि तनखा साबु गोनां जासिनाय नों दा बो हेदिबाना आबनो फेरलायमु आबन बागै जों बो चिनि रांनो खातिनानि बागै मा चाइतोगनाय ताइ तुमुनो खाति गांके आ रांनो बाहायके इनभेस्ट खालायमान बाहायके लेबार खातिरिमान आबनो जों ताव बुजिलायसनाय ओके ताबु ग्रमदि आं एकदम रां किसिसा रमिनानाय निनि यागो 100 टाका रां दं बुसिनान बागै दो तामखे 100 टाका बायतो नों गोनां जायमाया बुसिनान बागै ताबो अमनो बुसिखांखे नों 100 नि 1000 थांमानो 1000 नि 10000 थांमानो लाख निनि छानि जे तंमानि बोसक तंगाबा आं सायमाया ताबो 100 टाका निनि यागो दं ओ 100 टाका नो नों बो जागा रां तनिमान जे जागाव ओ रां आजि उइतु बनायजा एक नम्बर पुइला हंके आलमारिओ तंदि नगो बिहि बसा बुमा बुफा केपन सायमिया जा आलमारिओ टेप साका दायरेदि वाखरपान दायरेदि मुंसासो जागा दायरेदि बिसारो मैता खलगदि बिसानि यागलो खलगिनेदि आरां बोसो कानो काया आसोक तंनाय हायदिबाना आसोक तंनाय आलमारिओ तनखांके 100 टाका रां 1 बछरया 10 बछर 1000 बछर पान तंदि आबो 100 टाकान तंनाय ओंयाखे कमाइसे थाङै मानो किसिगि थांमानो उरि जाय मानो पदर पदनि मानो तामखे एले एरिया हायसि हायदाना ताबुकते कैसे जागा तनलेनो ओ रां 100 टाका नो बैंक एकाउंट खोलदि सेविंग्स एकाउंट खोलदि सेविंग्स एकाउंट तो तनेरिदि ताई पगै थांदि नों 20000 ति पगै थांदि 200 नि यागलो 100 टाका बोसोकनो किसा तो एरनाय ब्लेना बोसोकनाय 103 4 आसग्रुनि इंटरेस्ट मान बले बैंक मुतामुति नर्माली 3 to 4% इंटरेस्ट जों मानो हाके 103 থেকে 104 टाका नाय माने आं 100 टाका तनमानि ताबो बोसोंखा 104 टाका अंखा गोबां नरमखा फेबर कायसे कक दंखौ तिनिनि सालो जे मानैनि दाम आबो बिसानि यागलो आसों जातंनो आसों तंया एरु गवर्नमेंट नि रिपोर्ट ने अनुसार बसरो 6 to 7% मानैनि दाम बारिउ नर्माली बाक्सा मानैके आबनसि गोबांसो बारिउ
तेबो गोबां 10% 20% पर्यन्त हाइक बारिबाय थाङो फियाबा नर्माली जुदि नो नायखांखे समय कलक जरा कलक नि नायखांखे इयारलि 6 to 7% एरो हाइके निनि रां जेसक एरखा आबो मानैनि दाम बारि मासक एस एरियाखौ ओ आलमारियो तनफुर हुंखो ततेबो सुवां नंखा आबो बारनो रसिदि हेदा हिंके रां तो एरखा 100 नि 104 तंखा फियाबा आं सेमानो 104 टाका बाय जेसक मानै पाइ मानो ताकालाय 104 टाका बाय आबो सु मानै मस मालिया खायखलाय जागै थांखा हाइके आं ताबुक एरियाखौ आबुन बागैनो जों बिग्रा ताबुक तेके सालामो तबो आबो हमके सेविंग्स अकाउंट खुलका आरो तङै नायखा अंलिया ताबुक फिक्स डिपॉजिट खालायदि निनि रां न 100 टाका न फिक्स डिपॉजिट खालायदि बिसाने बागै फिक्स डिपॉजिट जों बिसक इंटरेस्ट मानाय नर्माली बैंक रको आं किसा स्टाडी खायनाय मानि 6 to 7% तंगो बाक्सा बैंक 6% से कम रनाय बतंगो आबो जरा गोबां मा टाम दं आरो तामखे नर्माली जों रमिनाय मानो 6 to 7% गोबां कुक बैंक नो एफडिओ इंटरेस्ट दो ताबो नों एफडिओ रां तनखांखे निनि रां 100 टाका एक बছरनि यागुलो बिसानि यागुलो बोसोरनि 106 टाका गोबां नरमका 7 टाका मानैनि दाम बोसोर बारिखा आरो 106 7 न हाइके एफडिओ तनखांखे नों जेसक मानै तनो उ जेसक रां तनो उ रां तनफ्रु कुनु मानैनि दाम जेसक आबसकेनो आ मानैनि दाम बारि मासकेनो निनि रांबो एरै थाङो हाइके एफडिओ रां तनखांखे निनि रां लाभ तो कलाया तामखे लस हबो कलाया ngै थाङो ताबु अरबो जों इनकाम से खालायनायखौ चिनि रांनो जों लेबार खात्रि सिमायखौ आलमारि तनखा लस संखा सेविंग्स अकाउंट तनखा आरबो रां लेबार खातियाखौ ताबु एफडिओ तनखा आरबो साना थांखा लेबार खातियाखौ बो जेसक मूल्य तमानि आबसो मूल्यनि जोंनि तंखौ ताबु ते कैसे जागा थांलायनो म्यूचुअल फंड रां तनखांखे तामुनाय बिसानिया गलो 12 থেকে 15% रिटार्न अंगो आं निजेबो इनभेस्ट खालायनायखा मुटामुटी 12 থেকে 15% रिटार्न अंगो नों काहाम की म्यूचुअल फंड स्टाडी खाई इनभेस्ट खालायमांखांखे 20 to 30% बो रिटार्न मानो ताबु मानैनि दाम बोसोर बारिखा 6 to 7% माने 100 टाकानि 106 থেকে 107 टाका निनि रां बोसोर एरखा 12 to 15% ताबो आंगरखे कम नरमनाय आगि जे एरमा जागाखे गोबां रमखा फेबा ताबो खंखे कम नरमनाय 12% ना एरखा हेंका हाइफानो मानैनि दाम बारि मानसे निनि रां गोबां एरि दंखो तार माने नों ताबु 100 टाका रां न म्यूचुअल फंड तनखांखे बिसानि यागलो 100 टाका रां बाय आगि जेसक मानि पाइ मानो आबुनसेते किसे गोबां मानि पाइ मानाय आरो नों कुन परिश्रम खालायदिया नोंनि सामुं सालब्रुम तांना थांमाने आबो ताङै दंगो निनि जे खरस खालाय जाना थांमाने आबो चाउइन दंगो फेबा लगियो निनि रांबो एरखा ताबो आबोनो कारै तेबो कतर हिंके आबोखे बिजनेस इनभेस्ट खालायो साग बाय थां बिजनेस इनभेस्ट खालायो आबो हिंके तो बिसावनो डाबल ताय आबोनसे गोबां बङै थाङो नरक साग बाय थांनो बाक्सा चिकन मिकन बिजनेस पान खालाय दंखाना हिंके गोनां रक अबो हाइके न ताम हनाय तरक तेबो गोनां थाङो बरंनि यागो आगिन से तंमानि गोबां बा रां एरमाबो गोबां ताबोनि यागो 100 टाका से तंग हिंगाबा बिसानि यागोलो 112 टाका सिनाय फियाबा नों अबोनो एफडि खालायावैनाय एबा वाइसान बारा खातियावैनाय तरक तामनाय तालबुरुम बुरुम न निनि आजि माने बिसुङो किसाका खातिनानि सेंनि थाखांके मासो 100 टाका खाति फानो मासो 500 टाका खाति फानो ताय आबोनो 6 जागाव इनभेस्ट खालाय जाखांके बिसिबानि यागलो बिसिसिनि यागलो जोंबो बिपद आपदनि बागैले बुइनारो यां रां पेहल तामनाय याक पेहला नाङा जात ओङै मानयो आबोन बागै इनभेस्ट खालायदि रां खातिदि ताई आबोनो इनभेस्ट खालायदि ताई तुमुंनो म्यूचुअल फंड अमहाय इनभेस्टमेंट नि तामहनाय बैंक रक बमनो कायसे प्रोडक्ट न हनो अमहाय प्रोडक्ट रक न बुचिनान मुसुं खांके कमेन्ट खालाय सादियानो बो प्रोडक्ट न बुचिरनाय आं जे मानसाक आनि थेके स्टाडी खायने नरनो बुचिनान बागै चुबानाय इनके तिनिन भिडियो आसुनो तंलायसिनाय खाखलायो बुचिखाना जों सागबाय थां सामुं तांमा बायसिमी बियालनि यागनि यगै माइया तुमुंनो जों बियालनि यागनि यगनानि हिंकांके चिनि रांनोबो सामुं मातांग्रनाय आहायके तरक निनि बागै निनि रां गोबांखे सामुं तांखांके नों तांयाफुरपानो उ निनि रां तांमा बायनोसे नों मासावै तंनाय जों बोसा पुसिलायो हायदिबना सालसा बुरा आंखांके ब्रिसे खाके बोसानि कामाय जाना हनै बोसानो लेखा परिरलायो पदरपद खालायो एबाले द बोसानि कामाय जाथों जायाथों बो सागबाय थां बाजाथों आबो बते कायसाको तामखे बोखा बिसिं कायसा खा तुंजागले दङ हेदाना आनि बोसा सालसा आनो पुसिनाय आबो हायखनो निनि रांनोबो नों तरक खक्सा खगनै खातिवैनाय आबोनो 6 जागाव इनभेस्ट खालायखांके निनि रांबो सालसा नो पुसिवै मानियो तामखे नों यापिरि सेके जोंनाय नों यापिरि सेया हंके तिनि तांगो जावो नों हायकेन पायो हंके हायकेनो बिग्रानि यागलो बिग्रानि यागलो बिग्रा ओङै थांसिनाय
Oke, abono kok abon bagai yang jotonon koinen musungo rang khatidi tai arang no tumungno nang asag risk nana musung yang kanke FD khaidi FD khaine teruk sika kam ka saiman kanke mutual fund stocks tai kabang ma invest sing khlaine tongo tabo invest ekdom khlaya ni bo maya haidana rubber bagan kaile ni invest khlai tonglo phiaba omobo salsa pai thangnai abon bagai kabang ma jaga temo kok tong aro abo जों बसकांनि भिडिअ रगो बुसिलेना तिनि जों अरन नारगलासिनाय भिडिअ न पाइथाक जरा नायमान बागै बेलेक बेलेकन हामबाय हाइन हाय कयनान मुसुङो चेनेल सब्सक्राइब खालायदि ताइ लाइक खालायदि ताइ कमेन्ट सेक्सन कमेन्ट खालायने आनो फीडबैक रदि ताइ तुमुनो नंगो बियाल याक नि यगनो मुसुङ खांके आ जे यस हैदि मानाबो सैया कंके यस हैदि बेलेक बेलेकन हामबाय तिनि अरन नारगसिन